नाय आफा इसोर प्रभु जोङो नोंनि बिसानि जोनोमनि दिनाव आफा जोङो दिनै गोसो मोनसे जोंनि मण्डलिनि गासै उन्दै गेदेर आफा जोङो लोगो नांनानै गोसो मोनसेयै खौसेयै दामनायजों रोजाबनायजों आफा जों नोंनि मुंखौ दांखा खालामनो आफा जों नोंनि बे गोथार लुखा जानाय न'आव उपस्थित जाफैबाय प्रभु गथायदों आफा जोंनि गोसो मोदोम जिबन प्रभु नोङो बोर आशीर्बाद होदो जाहाथे आफा जों जोंनि जिउजों जोंनि गोसोजों जोंनि मोदोमजों आरो जोंनि गासै अंगफोरजों प्रभु जों नोंनि महान मुंखौ जोङो दांखा खालामनो हायो बेयाव नुजाफैनाय साफ्रोमनिबो जिबनाव साफ्रोमनिबो गोसोखौ आफा नोङो गोथार खालामदो जाहाथे आफा जोंनि जिउजों प्रभु जों नोंखौ नंगौयै सिबिनो हायो आरो जोंनि जोङो ख्रिस्ट'नि बर' मेथाइनि 49 नाम्बारखौ जोङो रोजाबगोन संसित नाम्बार 7 बे पापि हायावनो जिसु राजाया सफैबाय मानसि महरै जोङो बयबो खौरांनि रोजाबनि जोंनि गोथां इसोरनि फिसा जिसु राजा आरो इसोरखौ जोङो बाख्नायनायनि मुङै जों बयजों लोगोसे जोङो गसंगोन आरो जोङो आखाइ खबनानै जोङो जोंनि महान इसोरखौ जोङो बाख्नायनि आरो जोङो इसोरखौ बाख्नायनायनि मुङै जों खनथाम प्रेज द लर्ड जों होननानै इसोरखौ जोङो गाबज्रिनि प्रेज द लर्ड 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 जोङो ख्रिस्ट'नि बर' मेथाइनिफ्राय नाम्बार 42 निउ आरो जों संसितनि नाम्बार 14 खौ जों रोजाबगोन रंजा संसार फोरबो फैबाय Bye.
रोजाबनायजों दामनायजों आरो जोंनि गोसो गोरबोजों जोङो बे इसोरखौ जोङो समायहोनि मानोना बियो महान आरो बिमायनो बाख्नायजानो समायगौ जेरै सावगारि दङ गितफोराव जोङो ख्रिस्ट'नि बर' मेथाइनि 36 नाम्बार आरो संसितनावहाय 20 नाम्बार हालेलुया हालेलुया जिउनि राजायानो प्रभु जोङो नोंखौ इनायनो मानोना नोंनि गिदिर अननाय आरो नोंनि दया जोंनि सायाव एसेग्राब महान प्रभु बिनिखायनो प्रभु आफा जों नोंखौ हामबाय होनना लाबा थानो हाया नाय प्रभु जिसु नोंनि जोनोमनि दिनाव प्रभु जोंनि बे साउथ बालाझार बेप्टिस्ट मण्डलीनि उन्दै गेदेर गासै नोंनि फोथायारिफोर आरो बेजों लोगोसे जायफ्रा गुबुन गुबुन गामिनिफ्राय गुबुन गुबुन चार्चेसफोरनिफ्राय प्रभु दिनैनि बे खुलुमनाय सिबिनाय आरो दिनैनि बे नोंनि जोनोमनि दिनाव प्रभु जोंनि बे गोथार न'आव उपस्थित जाफैबाय
बेयाव नुजाफैनाय साफ्रोमनिबो जिबन आरो साफ्रोमनिबो गोसो मोदोम जिबनाव प्रभु जोंनि गासै बाख्नायनाय सिबिनायाव नोङो जों बयखौबो आफा नोङो जोंखौ दिथा खालामनानै दैदेनबाय बिनिखायनो प्रभु जों नोंखौ इनायनो हामबाय होनसै प्रभु दिनै बे नोंनि गेदेर जोनोमनि दिनाव आफा जोङो दिनै बे साउथ बालाझार बेप्टिस्ट मण्डलिनि गासै फोथायारिफोर आरो बेजों लोगोसे जायफोरा दिनै बे खुलुमनाय सिबिनायाव प्रभु बाहागो लाफाबाय प्रभु जोङो लोगोसेयैनो प्रभु जोंनि गोसो गोरबोजों जोंनि जिउजों जोंनि मोदोमजों आरो जोंनि दामनायजों आरो जोंनि रोजाबनायजों आफा जोङो महान इसोरनि मुंखौ जोङो दांखा खालामबाय प्रभु नोङो जोंनि गासै बाख्नायनाय सिबिनायखौ प्रभु नोङो नाजावदो आरो प्रभु नोङो जोंनि सायाव आशीर्बाद दानखौ होदो प्रभु नोंनि बे गेदेर जोनोमनि दिना प्रभु जोंनि थाखाय बेसे गेदेर बेसे महान प्रभु जों बेखौ सानस'नो हाया प्रभु नाय आफा इसोर नोंनि अननाय आरो नोंनि माया नोंनि दयाया जोंनि जिबनाव दङखाय आफा जोंखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायबाय प्रभु नोङो दानिफ्राय जोबनायसिम आफा नोङो दैदेनलांबावदो हामबाय होननाय जों बे गुसुं आरज नों बिफानि आथिं गुदियावनो गथायनानै बोखांग्रा जिसुनि मुङाव बियो आमेन हामबायसै बयबो जिरायगोन